38 नं बैरबखुन्द बियाबनि बरला बिसिडिसियाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि हादरनि दाब दाब जायगाजों लोगोसे आसाम नाङैनो लकसभा बिसायख'थिखौ लानानै राजखान्थि दोलोफ्रा गाव गावनि हानजायाव सोद्रोमा थिसननाय आरो दोलोनि सांग्रांथियारि मेल हाबाफारि बायदि खुंबोनायखौबो नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनै उदालगुरि जिल्लानि 38 नं बैरबखुन्द बियाबनि सिङाव थानाय बरला बिसिडिसिनि मासिगिरि आलमा बसुमतारीनि दैदेननायाव जरापुखुरियाव मोनसे इउपिपिएल राजखान्थि हानजानि जयनिं हाबाफारि आरो आइजोफोरनि गावसुंथा हानजाफोरनो 25,000 रांनि चेक राननानै होनायजों लोगोसे मिनि राइस मिल राननानै होयो। मख'नो गोनांदि जयनिं हाबाफारियाव बिपिएफ हानजानि सोद्रोमाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हानजानि सा 3,000निबो बांसिन सुबुंफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। भैरबकुंड समष्टिनि एमसिएलए हिसाबै दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना दिनै भैरबकुंड बियाबनि जेसेबां प्राइमारि कमिटि दं गासै 12 प्राइमारि कमिटि আজি এই জয়নিঙত উপস্থিত হ'বলগীয়া ৰাইজক এটা অনুৰোধ কৰিলো যিসকলে আজি ইয়াতে মিটিঙত আহিছে बिथांमोना जथायै नाजानानै मोनसे गुबुन गुबुन हान्जायाव थानाय बा सोरबा कुनु राजखान्थि हान्जा गैयामोन बिसोर बायदि मानसिखौ हांख्रायनायाव बिथांमोना बेवहाय जरापुखुरिनि जनबसु फिल्डआव जि मोनसे जयनिं सेरेमनि लादों बेवहाय सा 3,500 सुबुङा इउपिपिएलआव जगदान खालामदों आरो बियो जोंनि थाखाय जोबोद गिदिर देरहासार भैरबकुंड समष्टिनि थाखाय। जेसेबांखिनि मानसि बेयाव जगदान खालामनायनि आन्दोआवनो दं जे इउपिपिएल सरकारा थांनाय बोसोराव जायफोरा गोजोननाय बिथांमोननि आंखालखौ सुफुंनो हानाय बेबायदि खामानिखौ मावदों। बेनिफ्राय बेयाव गुबुन गुबुन जनगोष्ठीनि सुबुंफोर दं, आदिबासि दं, असमियाफोर दं, गरखाफोर दं, सान्थाल दं, बर' दं, राभा दं, बिटिआर ओनसोलनि जेसेबां जनगोष्ठी दं बे ओनसोलाव फ्राय बेबायदि एखे जनगोष्ठीनि मानसिफोरा दंजोबफ्रामो आरो बिथांमोना गासैबो गोसो गोथारै जयेन जाफैदों। बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों। सिगांनि सरकाराव हयथ' बिथांमोना गोबां हास्थायदोंमोन मोनाखैमोन, गोबां रायजोनि जेंनाफोर बोस्रांनो हायाखैमोन। 17 बोसोर सरकार सालायनाय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा हयथ' रायजोनि गोजोन खालामनो हानाय बायदि खामानि मावनो हायाखैमोन। बेनिखायनो बिथांमोना दिनै गोबां जायगायाव जगदान खालामनो नाजाबाय, हाबाफारि लाबाय बायो, खिन्थु रावखौबो मोना आरो रावखौ मोनैनि गाव गावनि पार्टिनि मानसिफोरखौ जगदान खालामहोफिनबाय थायो। दिनै इउपिपिएलनि जि जगदान खालामहोनाय बेयो जेरावखि जाया गोदान गोदान मानसिया सोरबा बिपिएफनिफ्राय, सोरबा कंग्रेसनिफ्राय, सोरबा गुबुन गुबुन हान्जानिफ्राय, हयथ' सोरबा रावबो राजखान्थि हान्जायाव गैयामोन, बेबायदि मानसिफ्रा जगदान खालामदों आरो बिटिआर सरकार सालायनाय मानगेदेर चिफ ब्रह्मकुमारनि आखाइखौ बोलोगोरा खालामदों आरो बेनिखायनो थारैनो गोजोननाय मोनदों। जायफोर जगदान खालामबाय बिथांमोनखौ साबायखर खावलायदों जे दिनै इउपिपिएलआ जि थांखि बिथांखि लानानै जि आसनिफोरखौ सुबुंनि मोजांनि थाखाय, सुबुंनि जौगानायनि थाखाय खामानि लादों बेखौबो जाफुंहोनो थाखाय बिथांमोना सहयोग खालामदों, लोगोसे खामानि मावो। इउपिपिएलनि जि नीति आरो आदर्श बेयाव थानानै ओनसोलनि जायगानि सुबुंफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावो। बिथांमोनखौ आरो हांख्रायबावदों जे जाहाथे बिथांमोना गासैबो हाबाफारि सरकारजों सहयोग खालामो। बेरेखादो लाबोनो बियाबखौ लानानै टारगेट खालामनानै गोबां गुबुनारि हान्जाफ्रा गोबां बायदि हाबाफारि लादों, खिन्थु साक्सेस जायाखै। मानोना 5 डिसेम्बर खालि बिथांमोना सान्तिपुराव जगदान खालामनो हाबाफारि लादों, मात्र बिथांमोना जौसेबो मोनाखै। बेनिफ्राय दाखालिबो नलबारि फिल्डआव, डायमन्ड फिल्डआव बिथांमोना जगदान बिदि हाबाफारि लादों, खिन्थु बेहायबो नुदों मात्र 7,000 जगदान खालामदों दा बुंदों, खिन्थु फोसावदोंल' मानसिफोर देखायनो हायाखै। बेनिखायनो बिथांमोननि बे जगदान खालामनाय हाबाफारिया आसलथे नंखायसो।
आरो सोरखौबा दिन्थिदोंबाबो बे BPF-नि पार्टिनि मानसिफोरखौनो आरो जोबथां खालामनो बानाय बायदि माने रायजो राजाखौ लानो नाजादों बेखायनो बिथांमोननि जि नाजानाय बे थांनाय साक्सेस जायाखै जानायबो नङा बेनिखायनो BPF-खौ जों फैगौ बोसोरनि फेक्टर होनना सानो जि राइस मिल राइस मिल बेयो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनाय जादों बे गासैबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होजोबाखै एबार फार्स्ट टाइम हल BTR-आव जों 500 सामथिं बिदि होदों आरो बिदिनो जोंनि माबायाव भैरबकुन्द समस्थियाव जौसेनिख्रुइ एसे बारा दं आरो बेखौ जों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होदों आरो बिनि कारना जाबाय जिहेतु बेखौ जों भारा होनानै इनकाम खालामनो हायो फिथा गुन्दै संनायानो जा माइ संनायानो जा बेखौ संनायाव बाहायनो हायो बेखौ जों सेल्फ हेल्प ग्रुपआ भारा होयै सेल्फ हेल्प ग्रुपनि माबा बिथांमोननि जिथु रांखान्थिखौ गोख्रों खालामनो हादों बेनिखायनो बिथांमोना जाहाथे बेबसाय हिसाबै बाहायदों बिनि नोजोर लानानैसो बिथांमोननि होनाय जादों बेखौ बिना पयसायाव जाहाथे रावनोबो बाहायनो होआ कारण बिना पयसा होयोब्ला बिथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपखौ फेहेरनो हायो सेल्फ हेल्प ग्रुपनि फान्डखौ फेहेरनो हायो जास्ट खामानि बाहायनो इनकाम खालामनो स्पिड ब्रेकारखौ नांखागौ गोरोन्थिया नङा क'क्राझारावल' नङा हल आसामावनो जेरावहाय थांगोन बेयावनो स्पिड बांलांगासिनो जेरावखि थाङा नोंथांमोनाव बे गोरोन्थि बासायनो थाखाय बिनिफ्राय गिदिर गिदिर फट' होनायथ' जों होनाखै जों जि खामानि मावदों बेखौथ' फोरमायनांगोन हाग्रामा महिलायाबोथ' बिथांमोनखि गावनि मुलुग बानायनायनिबो मोनसे पलिसि लाबोदोंमोन बेथ' साक्सेस जाथ'नोसै बेनिफ्राय फट' होनाय जेबो गोरोन्थिया जों खामानि मावदों रायजोफ्रा सिनायथों रायजोफ्रा नुथों बेनि थाखायनो बेयाव जेबो गाज्रि इन्टेनसन गैया गाज्रि नोजोरबो गैया बेनिखायनो बिथांमोननि फट' होनायखौ गोरोन्थि होनो सानाखै बेखौ जायगायाव होयो दिनै नरेन्द्र मोदीनि फट' दुलाराय भारतआवनो मोननो हागोन अमित शाहनि फट' दुलाराय भारतआव मोननो हागोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फट' दुलाराय आसामावनो मोननो हायो आंखि आसामनि बाहेरायावबो दङ बेयो खुनु अपराध खालामनाय जायाखै फट' होनाय खुनु ल' ब्रेक खालामनायबो जायाखै खुनु नियम निति भंग खालामनायबो जायाखै बे जास्ट मोनसे पाब्लिसिटिया गासैबो लुगैयो आरो पाब्लिसिटि जास्ट रायजोफ्रा जाहाथे मिथिनो आरो जों मा खामानि मावदों बेखौ रायजोफ्रा जाहाथे गोसोआव नमस्कार मैं डॉक्टर प्रतिभा पसारी अग्रवाल IVF स्पेशलिस्ट एट अपोलो फार्टिलिटी गुवाहाटी मैं जनाब विचारिছো जे मैं कक्राझार अपोलो डायग्नोस्टिकत 23 मार्चत आहि आसो दुपरिया 12टा बजार পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে আপোনালোকে বুকিংৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত আকৌ একবাৰ কৈছো 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইন্টমেন্টটো বুক কৰিব পাৰে ধন্যবাদ